लोगोसेनो मावखुलि गायसननो दोनो अन्थाइ खाम्फा गायसननो मा बुंगोन? बियो गोबां बोसोरनि मोनसे समयसा। गसाइगाव डिभिजन पिएचसिनि जि मोनसे हेड अफिस, बे हेड अफिसनि जोंहा अफिस गैयामोन। अफिसा आसाम टाइपनि खोब बायरा जिरा अफिस। बे अफिसा दिनै गोबां गाज्रि अबस्थायाव दङ। दा बेखायनो जोङो बिटिआरनि एसअपिडिनि फान्डजों जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि बोर सारस्रिनायजों गसाइगावनि जि मोनसे पिएचसिनि डिभिजन अफिस, बे डिभिजन अफिसखौ दिनै नैबे मा होनना बुङो, हाब्रुबारि हाब्रुबिलनि नैबे एसडिअ सिभिल अफिसनि खाथियावनो मोनसे मा होनना बुङो, G+3 प्रभिजननि जों दिनै फाउन्डेसन स्टन बेखौ खालामनाय जाबाय। फैबाय थानाय समाव बे अफिसनि गेजेरजों जोंनि गोबां नैबे ओनसोलाव थानाय दैनि समस्या आरो जोंनि पिएचसि डिपार्टमेन्टनि माखासे हाबा हुखाफोरखौ मावफुंनायाव हेफाजाब आरो मदद होगोन बा मदद जागोन, जों बेखौ मिजिंथियो। आरो डिपार्टमेन्टनि गोबां जोंनि जि डिपार्टमेन्टेल कर्मसारिफोर दङ, बिथांमोना खामानिखौ मावनायाव मोनसे मोजां परिबेस मोनगोन। आरो अफिस थायोब्लासो जोङो खामानि मावनायाव मोनसे खामानि मावग्राफोरनि जि स्पिरिट, बे स्पिरिटखौ मोननो हायो। आं बेखायनो मिजिंथियो नैबे अफिसनि गेजेरजों जोंनि पिएचसिनि जि मावनां खामानिफोर, बे मावनां खामानिफोरा मोगथां महर मोनगोन। आं बेखायनो दिनै नैबे मोजां सानाव आंजों लोगोसे जोंनि मानजाथाव एमएलए गसाइगावनि जिरन बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर होदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो नैबे ओनसोलनिनो मोजां खामानि जागोन, बेखौ मिजिंथिनो हायो। गोबां जायगायाव जेजेएम बिथांखिया लुफुंजाबाय, नाथाय रायजोफ्रा नांगौ बायदि दैखौ मोननो खालामनाय मा? जेजेएमाव गोबां टाइम दंबावो। बबेबा बबेबा जायगायाव साक्सेस जादों, बबेबा बबेबा जायगायाव एसे एनै एसे बिसंगथि नुजानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेखौ जोङो जोबनायनि उनाव जों रायजो राजाफोरनो मोनसे कमिटि दाना होनाय जायो। बे कमिटिनि गेजेरजों बै सम्पथिफोरखौ कमिटिनो जों गथायना होबोनाय जायो। रायजो राजाफोरा सासे बेनाव जल मित्र सायख'ना होनाय जायो आरो बे जल मित्रनि गेजेरजोंनो दै जि जगायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो मिजिंथियो जे उनाव बे जाफुंसारगोन। आरो गोबां जायगायाव जल जिबननि जि खामानिफोर, बे खामानिया नंगौ बबेबा बबेबा जायगायाव एसे लासै जादों, बबेबा बबेबा जायगायाव एसे स्पिड जानानै जोब्बाय। आरो मावनांगौ दंबावो, थालांनाय दंबावो। बेखौ जोङो गभर्नमेन्ट अफ इण्डियानो अलरेडि बे प्रपजेल साबमिट खालामदों, बियो दाबो फैयाखै। बाजेट दा सोलिगासिनो दङ। बाजेट जोबखांनायनि उनाव बिनि थालांनाय जि आद्रा खामानिफोर, बे आद्रा खामानिफोरखौ जों मोनगोन, बेखौ मिजिंथिनो हायो।